आंखौ सोर मा खालायो खालामलां साफ्रोम बर' जाथिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेल्टिजों एनडिपिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमोन नाथाय दिनै एनडिपिजों बेल्टिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेल्टिनि टार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिपिबाबो एक्स एनडिपिबाबो एक्स बेल्टिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिपिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालायो खालामलां दिनै जोङो बाहायथ' फेक्सन हिसाबै जेन'बा माबानि दङ एस ग्रुपनि आरो आरडि फेक्सननि जों मोननैजों जादों आरो नेक्स्टआवहाय जोंहा फैबावनांगौ बिराद बुरजा लिस्ट जानानै दं मानो होनोबा जोंहा मोनसे दिन लादोंमोन जयनिंखौ लानो दा बे दिना जोंना सफैस्लाबै दिनै आं अकस्मात जेन'बा जोंहा बिपिएफ पार्टिनिफ्राय निर्देश मथे आंखौ लेंहरग्रोनायखाय आं फैग्रोदोंमोन दा फैनायाव जोङो दा मोननै ग्रुपनिफ्राय जोङो ज' जानो मोनदों आरो फैबाय थानायाव जोङो मोनथामसो ग्रुपनिफ्राय मोनगोन आरोखि माने एनडिपि हिसाबै फैबावनांगौआ बुंनो थाङोबाथ' स' दं लिस्ट मथेथ' आंनियाव दा 200-250 जनसो दंफैथ'यो फैबावगोन लिस्टआ बिसोर कालेक्सन खालामबाय थादों खेबसेनो जोङो ओरै गसाइगाव जायो ना कुसुगाव जायो बाहायनो जोङो एसे गिदिरैनो लागोन आरो जयनिंखौ स्पेसियेलि नैबे दानि सरकारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बुंबाय थादों नाथाय नोंथांमोना दिनै सरकार थायै बिपिएफआव जयेन जादों मानि थाखाय आसलथे जयेन जादों जोंनि थाखाय मावदों होनोब्लाथ' रायजो राजायाबो नुखादों नोंथांमोनाबोथ' अलरेडि फिल्डआव हाबनानै मिथिखादों जेरावखि थाङा माने एक्स एनडिपिखौ लोगो मोनगोन हय रन्जन ग्रुपनि जागोन हय गबिन्द ग्रुपनि जागोन हय एस ग्रुपनि जागोन नहले डि ग्रुपनि जागोन जेरावबो एनडिपिआ गोसारनानै दं बे गामि जेरावबो थांबाबो बे मोनसे प्रब्लेमखौनो खोनाखागोन गतिके बे गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो नायखानाय नंला नाया हिसाबैखौ जों सिन्था खालामनानैनो जोङो एक्स एनडिपि हिसाबैबो ससियेल मिडियायाव जों बुहुत गाबख्रावदों दा जोंनिखौ खोनासङा मुंख्लं जानाय न'खरनिखौथ' खोनासं सोरबा कनभिट जानाय न'खर मा होनो बेखौ एनआइए जानाय न'खर एनआइए जानायनि न'खरनिफोरनि खोथाखौ खोनासङोबाबो जोंहा गोजोननाय थागौमोन खारन जों मोनसे समावहाय जोङो संगठननि नेम निथि मथे संगठनखौ दैदेननो गोनां जानायाव नेम निथिजों जोङो डिजिगनेसनखौ लानो गोनां जादोंमोन बे डिजिगनेसनखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामदोंमोन स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडार्सफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ सोरबाया कनभिट जानानै दङ सोरबाया लाइफ टाइम जानानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै दा बिनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजोंनाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयेनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेन'ब्ला गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम निथिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज'यैनो मावलांनाय गोसो मोदोम होसोमनानै जाथिनि उन्नति बा बिटिसि बारिनि
इउनिटिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज' ज'यै लोगो नांनानै बिपिएफखौ बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय जोङो दिनै आगान सुरबाय। नोंथांमोननि जेंनानि सायाव मा सिन्था खालामदों? जोंनि जेंनानि सायाव जोंथ' दा सिन्था खालामनानै जोंथ' सुफुंनो हाखाया। दा बेखौ सुफुंनो थाखायनोथ' जों ज' ज'यैनो जों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै गभमेन्टआव लाबोनानै जोङो बिपिएफ पार्टिनि जानानैनो जोङो जाहा बिपिएफ पार्टिनि मुरबि बा चिफ बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांजोंनो जों ज'यैनो शेयार खालामलायनानै जोङो जोंनि लांदां जानाय जायगाखौ सुफुंगोन आरो जोंनि मोननांगौखिनिखौ जोङो मोननो हानाय बायदि बिथांजोंनो सावरायलायनानै डिसिसनखौ लागोन। आरो आङो नैबे मोनसे खोथा जोंहाथ' एक्स एनडिपि हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि दङ। बिथांमोनखौबो आं दिनै एक्स एनडिपि जानानै आं बिथांमोनखौबो नैबे रिजनेल दल हिसाबै रिजनेल दलखौ बा बिपिएफ दलखौ ज' ज'यैनो जोङो पावाराव लाबोनानै ज' ज'यैनो जोङो दुलाराय बर' माहारि बा दुलाराय बिटिसि बाखि हिसाबैनो ज' लोगो नांनानै जोङो मजबुत खालामलांनानै जिहेथु जोंनि जेसेबां मोननांगौ खामानि दं जेसेबां जोंनि डिमान्ड दङ जेसेबां जोंहा इमप्लिमेन्टेसन जानांगौ दङ बेखौ जोङो कमप्लिट खालामनानै लानांगौनि थाखाय आरो जोंहा माखासे जेलाव थानाय लिडार केडार्स आरो रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ जों माब्रै बरननो हायो जों ज' ज'यैनो जानानै जोङो नांनांगोन आरो बे पावारखौ जों लाबोनो नांथारगोन। आरो रिजनेल पार्टि हिसाबै बड'लेण्डआव बिपिएफ पार्टिखौनो जोङो सिंगोल पार्टि बा गोहोगोरा पार्टि खालामनांगोन। मानो होनोबा इउपिपिएल पार्टिया दिनै जोंना 3 बोसोर कमप्लिट जाबाय। 3 बोसोर कमप्लिट जानायनि गेजेराव जोंनो सेटिसफाइड खालामनो हायाखै जोंखौ। जों बहुद दुखु खस्थ' लाबोनाय हिसाबै जों जिखिमोन दामोन जों रायजो राजाखौ अनजानो लुबैदोंमोन। समाजनि नेमखान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिजानो लुबैदोंमोन। दिनै कालसारनि बेलायावबो जों कालसारखौ कालसार बायदि सनमान होजानो लुबैदोंमोन। जाय कालसाराव थादों कालसाराव थाग्राफ्रासो दिनै मिथिदों मा गोनांथि दंमोन मा गोनांथि गैयामोन। दिनै मानिफ्राय मा आंखाल जालांखो बिथांमोनासो मिथिगौ। बिथांमोनाबो गाबख्रावबाय थादों ससियेल मिडिया नुबाय थादों बिथांमोननिखौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट मोनफा सिनेमा हलनि गोनांथि दं होननानै बिथांमोना गाबख्रावबाय थादों। नाथाय दिनै खुगाजों बिथांमोना बहायबा मोनसे मोननै दिन्थिफ्लादों नाथाय कमप्लिटलि खालामनो हायाखै जोंहा बे 4 डिस्ट्रिक्टआव हयथ' दा 5 डिस्ट्रिक्टआनो जाबावबाय दा बिनि गेजेरावबो गैया। आरो जोंहा दिनै इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बहुद साननांगौ दङ। दिनैसिम इमप्लिमेन्टेसन हिसाबै साननांगौ दङ होनोब्ला जों 3सोल'सो माबानायखौ नुदों इमप्लिमेन्टेसन जानायखौ नुदों बाखि दफायानो जायाखै। जा आर्टिकेल मथेथ' फार्स्ट टाइम जोंहा जेबायदि इमप्लिमेन्टेसना जाग्रोनांगौमोन बे इमप्लिमेन्टेसना जाहैबाय जोंहा थार्डआ केस दंमोन। थार्डनिफ्राय आरो नैबे NIA दङमोन। जेन'बा हाजोथियाव थानायफ्रा माबाजों फैबाय आरोखि उकिलफोरनि थ्रुयै जिहेथु नर्मेल केस हिसाबै 10/13 हिसाबै बे समजों लोगोसे जोबनानै थांदो। आरो आद्रा थानाया दिनै मा होनो बेखौ सुमन फैगासिनो दं सोरनाबा वारेन्ट फैगासिनो दङ। दिनै सुमन फैनाय समावहाय जोंहा बिटिसिनि दा बिटिआरनि दा जिहेथु EM बिथांमोननि सिगाङाव जोंनि सेंग्राफ्रा बुंहैयोब्ला बुङो गोजौआव रायज्लायजोबखाबाय जाबाय सोर फाग्ला हमनानै लांनो हाबावनांगौ था गावबागाव न'आव जेबो सिन्था खालामनाङा गिनाङा। ओजों सुमना फैगासिनो सुमनालाय खनबेसे फैनोलै खनथामसो फैगोन वार्निं हिसाबै। खनथामनि गेजेराव नोंथाङा जुदि कर्टआव जुदि प्रेजेन्ट जानो हायाब्लाथ' कर्टआथ' बेखौ मानिया। कर्टआ डाइरेक्ट बेखौ वारेन्ट खालामनानै हरगोन। वारेन्ट खालामनाय लोगो लोगो मा खालामगोन थानानिफ्राय बायद'था जोंखौ एरेस्ट खालामनो गोनां जागोन आरो ग्रोब जेलाव लाबोफिननो गोनां जागोन। मा खालामनो जों जेरावबो भुक्तभुगि। बेनिखायनो जोङो दा ओरैबायदि सिन्था खालामदों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गामि बा डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट थांनानै लोगो हमलायहैनो हायाखैब्लाबो अभार फननि गेजेरजों जोङो सावरायलायबाय थादों डिसिसन लाबाय थादों मा खालायोबा मा जागोन। जों दिनै गावखौल' सिकिउरिटि होनो ना बले बिटिसि बाखि हिसाबै जोङो बिटिसिनि रायजो राजाखौ जोङो सिकिउरिटि होनो। दा बिटिसि बाखि हिसाबै जों गासैबो ज' ज'यैनो जुदि थांनानै थानांगौब्ला जोंनि मोन्थायखौ मोननांगौब्ला जों माबायदि जानांगोन होननानै जों बेखौनो सावरायलायनानै दा थि डिसिसन लाबाय जे बिपिएफखौनो जोङो गभमेन्टआव फैहोनांगौ। बिपिएफ हिसाबैनो जोङो जुगे सालायलांबाय थानांगौ आरो जोबथेसालियाव थानाय जेसेबां केडार लिडार्स दं रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांमोनखौबो जों गासैबो बख'ना लाबोनांगौ। मानोना जोङो मैया दाख्लैसो आंनि एगेन्स्टआवहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय आंनि एगेन्स्टआव दिनै खोथा बुंदों जे खान्दाया एनडिपि नङा। खान्दाया दिनै एक्स एनडिपि अफ इउनाइटेड फरामनि सासे मेम्बारसोमोन। बिथाङा
मेम्बार हिसाबै दिनै एक्स एनडिपि नि खुनु प्रग्राम सग्राम गायाखै बिथाङा जेबो खा खबर गैया नाथाय आं जे मेम्बार ना आङो मा होनो बेखौ एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा गावनो गोजौ थाखोआव थानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै माबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाथ' सोंनो हायो जे खान्दाया मा डिजिगनेसनाव दंमारो मारमोन बिथाङा गाव मिथियाखै गाव सोंनानै ला बुं क्लियार गाव बुं मानो मिसा खोथाखौ ना बिथाङा जे इउपिपिएल गभर्नमेन्टनि दिनै संख्रि मोनजानाय हिसाबै इउपिपिएलनि इएमफोरनि सालायफोरखौ बिथाङाबो लाफाबाय नामा जे बिथाङाबो बुंदों जे रन्जन दैमारि सारमोनखौ बा कनभिटआव थानायफोरखौ एनआइएआव थानायफोरखौ बुंदों बिथाङा जे गभर्नमेन्टजों थानानै गभर्नमेन्टजों मोजां जानानै जुदि बिथांमोनखौ बख'वाब्ला गभर्नमेन्टनिनो एगेन्स्ट बुंनानै बिथांमोनखौ बोरै बख'नो हानो आरो जों मानो बुङा जानो बाबा जोंखौथ' बुंदों ना इउनाइटेड फरम अफ एक्सन एनडिपि जोंखौथ' बुंदों मिटिं दावथिं बुंदों आंबो एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं हिसाबै आंबो डिजिगनेसनखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै आंबोथ' दिनै सार्भिस होदों प्रग्राम गादों बेनि गेजेराव बुंदों जोङो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै इउनाइटेड फरम एक्स एनडिपिखौ जों गायसनबाय होननानै बिथांमोनहा बुंदों आरो प्रेसार ग्रुप आंथ' इउनाइटेड फरमनि नाम लायालासिनो एक्स एनडिपि हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन आंखौ दिनै ओरै एटेक खालामनो नागिरलायनाय आंथ' जेबोथ' गोरोन्थि मावाखै जे आङो इण्डिया बा डेम'क्रेसि कान्ट्रिनि जेटु दफा माबा आर्टिकेल नाम्बार बे आर्टिकेल नाम्बार मथे आं बुंदोंमोन जे राइट टाइम राइट स्पिच जोंहा बे टाइमाव जुदि गनो हायाखैब्ला बिटिआरआ जुदि एकर्ड जाखांनायनि उनाव 3 बोसोरनि उनावबाबो जुदि बे दफाया मावफुंजायाखैब्ला आं बुंखानांगोन सासे एक्स एनडिपि हिसाबै आं बुंनांगोन खारन आंनि गाहायाव बहुत जुनियर दङ आरो जों माबायदि सैजोदों माबायदि सैजोआखै आंखौ एनडिपि बेसे गोबावनि एनडिपि बेसे सिनियर बेखौ बिथांमोना जुदि रायजो राजानाव जुदि सोंनो होदोंबा रायजो राजाया मिथिखागौब्ला आंखौ धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै गहपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय लानानै राङापारानिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय अदालगुरिनिफ्राय बाक्सा तामुलपुर आरो चिरां दङ क'क्राझार टटेल सोंजोब आं बेसे गोबावनि एनडिपि बिथांमोना जे बुंदों खान्दाया बेसे गोबावनि एनडिपि बेखौबो रायजोफ्रा मिथिदों जोंखौ सनमान होदों जा आंहा जेखौ बुंनांगौ आं बेखौ बुंदों आं जेबायदि जातिनि बेक जालांनाय खाहानि माबाफोरखौ मोन्थाइफोरखौ आं बेखौ बुंदों जेराव जोंहा मोन्थाइ दङ जेराव जोङो गावनि कमरेड्सफोरखौ लिडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगौनि खोथा दङ बिथांमोनाबो जातिनि नामावनो नांनानै दिनै पार्सनेलिटि केस दिनै सैसोनो गोनां जादों आरो बेथ' जाति हिसाबैसो नांदोंमोन जाति हिसाबैसो थानांगौ आरो नोंथांमोना बुं आयेना सोरजोंबा बानायजानाय नंगौना नङा मानसिजों दाजानाय नंगौना नङा आयेनखौ मा समाव दाया जोंबोथ' मिथिगौना आयेना मा समाव दानाय जायनि थाखाय जोङो माबाखौ रिपाब्लिक डे हिसाबै जों गनायो बेलाय मा आयेन बानायनाय दे आरो बे दिनाव बानायखांनाया दिनै जाम्बोबाय हिसाबै डिस्ट्रिक्ट स्टेट बाय स्टेट जोंहा माबा दङ बेखौ मा होनो एसेमब्लि जायो बे एसेमब्लियाव दिनै मोनसे एसअपि बानायो एसअपि बानायनाय मथे दिनै बेखौहाय गावसोर इमप्लिमेन्टेसन खालामो एसअपिखौ आयेनखौ गोदानै बानायो दा बेबायदि आयेनखौ बानायनानै जोंनि एक्सफोरखौ जोंनो होनो हाया नामा आरो जोंनि खुगाया बिजि सुथेनाय बायदि जागोन बरननानै होग्रो जों जेबो बुङा जेब्लासिम बरना जों जिरायनानै थाया आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय बिपिएफखौ दिनै गोहो गोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपि दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दमरा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आगसिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दङ दा बेनिखायनो आंबो बुङो आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाइ बा जातिनि मोन्थाइनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दम आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया आं मालाबाबो जाया आंना गोरोन्थि जादों आं सरि आंखौ सरि खालाम सरि हो आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं बुंफ्लांबाय आं बेखौ बुंगोन नाथाय आं जा बुंदों आं मालाबाबो गोरोन्थि बुङाखै बायदि आं मोनबायानो थादों आं बार रिपिट खालामबाय थादों रिभिउ खालामनानै नोंथांमोनहाबो दिनै हांबादिक हिसाबै खोनासंनानै नाय आं जातिनि खहानि थाखाय बुंदों ना जातिनि मुलाम्फानि थाखाय बुंदों
दा बेनो दा बेखौ लानानैनो आं बुंदों जोङो बर' जाथिया खौसेथि गैया होननानै साफ्रोम लिडाराबो बुङो साफ्रोम बर' जाथिया बुङो दा साफ्रोम बर' जाथिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेल्टिजों एनडिएफबिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमोन नाथाय दिनै एनडिएफबिजों बेल्टिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेल्टिनि थार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिएफबिबाबो एक्स एनडिएफबिबाबो एक्स बेल्टिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिएफबिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालायो खालामलां